जिल्ला एबसुनि 21थि थान्दै जखनथाइ हाबाफारिया गाजा गोमजायै जोबनानै थांबाय। बाक्सा जिल्लानि सदर मसलपुराव बाक्सा जिल्ला एबसुनि 21थि थान्दै जखनथाइ आरो मसलपुर दखरा एबसुनि 56थि थान्दै जखनथाइया साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै जोबनानै थांबाय। जोबथा साननि हाबाफारि बायदि फुंबिलिनि समाव आफादनि फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनो बिबार बावनाय आरो बाक्सा जिल्ला एबसुजों खुंजानाय रोंगौसा सायख' आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय बायदि हाबाफारिजों लोगोसे गेवलां मेलबो जथुमनाय जायो। बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि नन्देश्वर बर'नि आफादगिरि मासि लानानै मेल सामलायनायाव मेलखौ बेखेवनानै होयो केबिनेट मन्त्रि उर्खाव गोदा ब्रह्म बिथाङा। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै एबसुनि आफादगिरि दिपेन बर', लोगो आफादगिरि उमेश दैमारि, बारग' लोगो आफादगिरि रोमदोन बसुमतारी, एबसुनि बोसोनगिरि बि सोमखोर बसुमतारी आरो गुबुन गुबुन गौथुमारि आफादनि बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोनहाबो बाहागो लादों। आलादा रायजोनि आन्दोलन थाथों, आलादा रायजोनि आन्दोलना दसे दोनथ'थों, जि थासारि थाया मानो बर' हारिखौ बिश्व दरबाराव, मुलुग दरबाराव गिदिर गिदिर हारि, गिदिर गिदिर जौगानाय माहारि, गिदिर गिदिर जायफोर रांखान्थि दिगाव एडभान्स, जायफोरा सोलोंथाइ दिगाव एडभान्स, बै हारिफोरजों, बै माहारिफोरजों जुदि जोङो फेर फाथिनानै जुजिनानै जों जुदि थांना थानांगौब्ला एकमात्र छात्र शक्ति, फरायसा आफाद, फरायसानि गोहो, जातीयताबादि चिन्ता चेतना धाराखौ लानानै हमथाबनानै सेन्टिमेन्टारि इमोसनखौ लानानै हाबा मावग्रा दुलाराय बर' फरायसा आफादा जुदि दुर्बल जायोब्ला, बे मेल मिथिङाव जुदि मानसि फैयाब्ला, बे आफादखौ जुदि जोथोन लानायाव जुदि लोरबां जायोब्ला हारिया उनाव पस्तायनांगोन, हारिया उनाव गाबनांगोन। दा बेखायनो आं दहाय बुंदों गुबुन गुबुन मेल मिटिं जागोन, बेयाव बाहागो ला, आंहा बुंनो गोनां गैया। स्किम आसनि माबा माबिनि मेल मिटिं जागोन, बाहागो ला, आंहा बुंनो गोनां गैया। किन्तु बेनो जोंनि आल्टिमेट नङा, बेनो जोंनि साफिसियेन्ट नङा। जोंनियाव एसपिरेसना जोबनो नाङा, जोंनि हास्थायनाय, जोंनि लुबैनाय, जोंनि जि दाबि दावा, जोंनि जेंना जेंसिया दिनैनो जोबनानै थाङाखै।